Order Caring Bar only at clairiere.in. भारत माता की भारत माता की बीजेपी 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 नरेंद्र मोदी अमित शाह नितिन नवीन प्रोफेसर डॉक्टर मनीषा राजीव भट्टाच मेरी देबरमा त्रिपुरा मोथानि विंग्स TWF त्रिपुरा वुमेन्स फेडारेशन नि सेंट्रल जनरल सेक्रेटारी तिनी तामने बागै त्रिपुरा मोथा याकारै तिनी अरो बीजेपी नि बाला मारंखा आमो याफानि सिमे किसा साग्रानाय आं पहिला IBFT तंमानि IBFT नि जनरल सेक्रेटारी तंमानि अजवा IWFT नि आबुरियागुलो 2021 যখন त्रिपुरा मोथा आचाई माने यागुलो 2022 त्रिपुरा मोथा नो बानालो थाका त्रिपुरा लेन नि डिमांड तंमानि त्रिपुरा लेन नि डिमांड नि स्लाइड थानो ग्रेटर त्रिपुरा लेन नि डिमांड ताइबो काहामनाय ने वानसुगै त्रिपुरा मोथाओ याप्रि शर्मानि आबुरियागुलो 2023 हाइनहाय जों कन्टेस्ट खालायगा लास्ट फाइट हिनेगो जों फाइट खालायगा विशेष खालायै त्रिपुरा मोथा जों फाइट खालायमाने जरावो लास्ट फाइट नै जों खालायनाय माने नुखा जों त्रिपुरा मोथा खालायै 42 टा जागावो केन्द्रवो जोनो जोंनि एसेंब्ली कन्स्टिट्युएन्सीवो जोनो सीट दिखा आरो नै बिसिङो आंबो खरकसा कन्टेस्टेड दंमानि कमलपुर 45 जनरल एरियावो आबुनि यागुलो आफ्रो लास्ट फाइट नै जोनो साका 2024 हाइनो हाय पार्लियामेंटारी नि जखन इलेक्शन उंफ्रुवो आफ्रुवो बो हाइनो जों कायसा कन्स्टिट्युएन्सीली सल्यूशन नयापनै जों तैसा हाइनो हाय आरो याप्रि दिखा जों आफ्रुवो हाइनो हाय जिनि महारानी कृति देवी सिंह महोदयानो जों पद्ममार कावनो जों बुट दिवैनो जों आफ्रुवो हाइनो हाय MP सीट बासा दिखा जिनि वाइरे वाइ मुंसानि परे मुंसा जों नुगो ताबुक हाइनो हाय 2026 जों ताबुक TTA ADC नि इलेक्शन ADC कन्स्टिट्युएन्सी इलेक्शन चलिवै दंगो डिक्लेयार उंखा ताबुक जों सामंख्लाय दंगो आरो हिंगाय जे चिनि त्रिपुरा मोथानि जे सुप्रेमो ताबुक साजावका नेक्स्ट जेनारेशन नाय कायसानि पर कायसा जों प्रतिश्रुति रिमानि हाय नुग्रुइ दंगो फियाबा जों आजागावो जों ठीक मतो थाङै सामंख्लाय सुगै मैया आं बिसेस